Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दं आंबो दासान्दि मोजां दं लोगोफोर आं दिनै बे मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोलायबाय नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों आं सावरायनो नागिरदों दा जोंनि गेजेराव मोनसे ट्रेन्डिं माने यूट्यूबानो जा फेसबुकआनो जा बे मोनसे बाथ्राखौ लानानै माने गोबां कन्ट्रोभार्सि दावराव दावसि जालायबाय थानायखौ नुनानै आं बे भिडिअखौ लाबोदों मिस इउनिभार्स इन्डिया पिंकी बसुमतारी बे पिंकी बसुमतारीनो भट होनांगौखौ लानानै जोंनि गेजेराव दा गोबां गुलुं गुजुं जागासिनो दं सोरबाया होगोन सोरबाया होआ बेफोरबायदि जालायलायगासिनो दं दा पिंकी बसुमतारीनि बिफाया जोंनि बर' रायजो राजाखौ खावलायहरदोंमोन जे फिसाजोनो भट होनानै जाहाथे फिसाजोखौ देरहाहोयो नाथाय आं नुनो मोनदों माखासे माने गोबाङानो माने बेनो बिथांनो माने भट होनायनिफ्राय जानगाराव थानो नागिरनाय बाथ्राफोरखौ आं नुनो मोनदों दा खारना जाहैबाय बे प्रनिता आरो बक्सार बे मा नाममोन जमुना बसुमतारी बे जमुना मोनहा देरहालांखांनायनि उनाव गुबुन हारिजों हाबा जादों जोंनि हारिखौ नागारनानै बे खारनावनो दा दिनै पिंकी बसुमतारीखौ जोंनि हारिया दिनै साजा होदों दा बे प्रनिता बसुमतारीया जोंनि हारिया गासैबो दल संगठनानो बिथांनो भट होनो थाखाय गामि गामि जायगा जायगा जेरावबो हाथाय बाजार बुजाय माने भट होनानै देरहाहोहरदोंमोन आरो बे देरहानाय लोगो लोगो जोंनि हारिनि थाखाय मोनसे गिदिर सम्पति जादोंमोन नाथाय बे गिदिर सम्पतिखौ बियो लानानै थांफादों गुबुन हारिजों हाबा जानानै दा बे खारननि थाखायनो बे प्रनिता आरो जमुना मोनबायदि सुबुंफ्रा गुबुन हारिजों हाबा जानायनि थाखायनो दिनै साजा होदों नैबे सासे लाइमोन दाय गैयै सासे हिनजावसा बे पिंकी बसुमतारीनो दिनै जोंनि हारिया साजाखौ होदों दा आं बे बाथ्राखौनो एसे सावरायनो थाखाय दिनै बे भिडिअखौ लाबोदों रायजो राजा नोंथांमोन गोरोन्थिखौ खालामाखै नङा खालामलांदों प्रनिता मोनहा नाथाय दाय गैयै बे सासे हिनजावसाखौ दिनै साजा होनाया माने बे जोंनि हारिनि थाखाय बिराद गिदिर गोरोन्थि जागोन होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन मानोना बे पिंकी बसुमतारीया सासे एक्सपार्ट सासे टेलेन्ट बे गासिबो बिथिङावनो एक्सपार्ट आरो बेबायदि एक्सपार्टखायसो बियो बेबायदि प्लेटफर्माव सहैदों आरो बे जोंनि हारिनि थाखाय बियो मोनसे गोग्गाथाव मोनसे बाथ्रा दा बेखौनो माने गुबुन आवगायाव जुदि सोरबाया गुबुन हारिजों देरहाखांनायनि उनाव हाबा जाहैदोंब्लाबो बे गथ'आबो जे बे पिंकी बसुमतारीयाबो जे देरहाखांनायनि उनाव गुबुन हारिजों हाबा जाहैगोन होननानै माब्रैहाय बुंनो हायो देरहाखांनायनि उनाव सोरबा सासेया हाबा जादोंब्लाबो गासैबोथ' बेबायदि गुबुन हारिजों हाबा जाजोबगोन बेखौ बुंनो हाया नङा दा सन्देहजोंनो देरहाहोनायनि सिगांनो माने बियो गुबुन हारिजों हाबा जाहैगोन देरहाखांबा होननानै जों देरहाहोआलाबानो बेखौ फेजेनोब्ला जोंहा बिराद लस जागोन होननानै आं सानो मानोना जेननाय लोगो लोगो जोंनि हारियाबो गाहायाव थांफाबाय माने बे हिनजावसाखौ फेजेननाय माने जोङो जोंनि हारिखौनो गाहायाव गासोनानै दोननाय बेनिफ्राय बे हिनजावसाया जेब्ला देरहागौमोन बेयाव बै समाव जोंनि सिङाव मा जालायदों बेखौ बै जायगायाव मिथिया बे पिंकी बसुमतारीया देरहानाय लोगो लोगो बै जायगायाव बुंगोन जे पिंकी बसुमतारीया देरहाबाय आरो बियो बर' जाथिनि सासे हिनजावसा होननानै अब्ला जोंनि बर' हारियाबो बिराद गोजौआव नामा थांफाखागोन बेनिखायनो आं गुरै खावलायदों जेखि जाया मानो बै सिगांनि हिनजावसाफ्रा देरहाखांनायनि उनाव गुबुन हारिजों हाबा जाहैगोनब्लाबो बे हिनजावसाया जे हाबा जाहैगोन बेनि थाखाय सन्देहजों साजा होआलाब्लानो जों गासैबो बर' रायजो राजाया बेनो भट होनानै देरहाहोनांगौ होननानै आं सानो मानोना अनलि पिंकी बसुमतारील' नङा जोंनि हारियाव गोबां लाइमोनफोर इयुन जोलैफोर आरो ओंखारबोबावगोन सोरबाया खेला गेलेनायाव ओंखारनो हागौ सोरबाया मोसानाय मेथाइ खननायाव
ओंखारहैनो हागौ, सोरबाया बेबायदिनो बक्सार बायदिसिनायाव ओंखारहैनो हागौ। दा बे सिगांनि सुबुंफ्रा, देरहानाय सुबुंफ्रा गोरोन्थि खालामब्लानो जे बै इयुन जोलैफोरखौबो बेबायदि खस्थ' होनानै बा दावगानो हायै खालामनानै जोंनि हारिया दोनगोन नामा? बेथ' बिराद गोरोन्थि जागोन रायजो राजा नोंथांमोन। आरोबाव दहाय आङो मोनसे फेसबुकआव माबादोंमोन, मोनसे पस्ट होदोंमोन, जे बे पिंकि बसुमतारीनि बाथ्राखौ लानानै आरो बेवहाय गोबाङा बुंहरदों जे मेम नोङो माबाखौ, बे पिंकि बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों बेखौ नोङो नुदोंना नुवाखै? बेयो बुंदों माने हाबा जानाया गाव गावबागाव चइसनि बाथ्रा होननानै बुंदों। बिदिब्लाथ' बे गावबो बिदिनो, बेहाबो गुबुन हारि मोजां मोननाय दंखायो, आरो नङाब्लाबो बियो गुबुन हारिनि हौवाजोंनो हाबा जागोन बिदिब्ला, बेबायदि होननानै बाथ्रा बुंहरदों। नाथाय आं बेखौ बुंगोन, माने बे सासे उन्दै हिनजावसा, माने ससियेल मिडियायाव बिसोरो बारा बाथ्राबो रायलायबाय थानो मोना। बेनिफ्राय सुबुंफोरनि गेजेराव इसिबांबो माने रायलायनो हानाय बिस्रा अभिगथा जायाखै, मानोना बिसोरो बैसोआ उन्दै। दा बेवहाय माबा बुंनो नागिरनायाव माबा बेफोरबायदि बुंफ्लांदोंबो जानो हागौ बियो। बेनिफ्राय बेबायदि बुंनायखौ लानानैनो इसिबां माने दावराव दावसि जानांगौ होननानै आं साना। हयथ' बियो उन्दै मानसि नालाय, आरो सोरनिबा न'खराव माने जोंथ' दा न'खराव माने फिसाफोरजों एसे समाजनि बाथ्रा, हारिनि बाथ्रा एसे सावरायो, नाथाय सोरनिबा न'खराव बेबायदि सावरायलायनाय गैया, हाजार गोरोङानो थाथों। बेनिखायनो सोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंनांगौ, माबोरै रायलायनांगौ बेखौ किसुमान न'खरनि गथ'फ्रा रोङा। दा बेखायनो आं सानदों बे पिंकि बसुमतारीखौ बेबायदि एसेबां टर्चार खालामालाबानो जोङो माने बेखौ एसे निमाहा होनानै जोंनि हारिनि नामखौ नागिरनानै जोङो बेनो भट होनानै देरहाहोनांगौ होननानै आं सानो। दा बेबायदि बुंनो रोङैया ओरैबायदि जायो, माने आंनाबो फिसाजोआ दाखालि बागुरुम्बा बागुरुम्बा दोहौआव मोसाहैनायाव मा जादों, माने ससियेल मिडियानि मानसिफ्रा एसे आंनि फिसाजोनावबो माने माबा माबि सोंदोंमोन, नाथाय बियो माने रायलायफेरा नालाय, माने गोनो गोथो जानानै बारा मोजां बाथ्रा बुंनो हायाखै। दा बेबायदिनो जायो। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, आं नोंथांमोनखौ गुरै खावलायदों, जियानो दा जाथों, गिबियाव जि जालांबाय बेफोरखौ साना लाबानो दा नैबे पिंकि बसुमतारीनो माबायोब्ला, भट होनानै देरहायोब्ला जोबोद मोजां जागौ होननानै आं सानो। मानोना बेयो सासे जोंनि हारिनिफ्राय आरोबाव गाखोहैबावनो हानाय, गोजौआव बे प्लेटफर्माव सहैनो हानाय आरोबाव सासे हिनजावसा, बेखौ जोङो खोमानानै लायोब्ला जोंहानि बिराद लस दङ होननानै आं सानो। दा बेनिफ्राय ओरैबायदिबो बाथ्राया, माने सोरनाबा भाग्यआ गाज्रिबो थायो। दा जेरैहाय आं पिंकि बसुमतारीनि भाग्यखौ गाज्रि होननानै आं बुंगोन, मानोना सोरबाया दायखौ मावलांबाय, बेहा भुगिनांबाय, सोरबाया दायखौ खालामलांबाय, बेहा साजाखौ मोनबाय। दा माब्रैहाय, जेरैहाय प्रनितामोन, जमुना मोनहा गुबुन हारिजों हाबा जालांबाय, दा गोग्लैबाय बेनावसो। दा बेथ' जेबो दाय गैयै सासे हिनजावसामोन। दा बेबायदिनो मोनसे बै समनि, बै राम राज्योनि समनि बाथ्राखौ आं बुंनो दिनै रायजो राजा नोंथांमोन, माने जारिमिनाव थालांनो थाखाय मानसिनो भाग्यबो नांगौ। हाजार मोजाङानो जाथों बा बयजोंबो सिबिजाथाव मानसियानो जाथों, बेहा जुदि भाग्यआ गाज्रिबा बिनि नामा जारिमिनाव थालाङा होननाय मोनसे बाथ्रा दं। जेरैहाय रामा बिमा बिफा सिबिग्रा होननानै दिनैसिम जोंनि भारतनि मोनसे सलन्थाइमा, रामायण सलन्थाइमायाव बिनि नामा थालांबाय। जोंनि इयुन जोलै, माने बे बुहुमा जोबजासिम बिनि जारिमिनखौ, बिनि स्ट'रिखौ जोंनि इण्डियानि मानसिफ्रा फरायबाय थानो मोनसिगोन, नुबाय थानो मोनसिगोन। नाथाय बै समाव रामायण, माने राम बायदि बिमा बिफा सिबिग्रा गोबां दङमोननो। जेरैहाय बे श्रबण कुमार, बिमा बिफा खाना खानिखौ खादायाव लानानै रुजुननानै फाफ्लियाव बाननानै दैथिंग्रा, बे श्रबण कुमाराबो सासे बिमा बिफा सिबिग्रा सासे बिराद सैथो सुबुंमोन। नाथाय बिनि नामा दिनै जारिमिनाव थालाङाखिसै, मानोना बेहा भाग्यआ गाज्रिमोन। बेनिफ्राय बिमा बिफाखौ दैथिंनाय समावनो बिमा बिफाया दै गांनायाव बियो मोनसे हाखराव दै लायनो थांनायाव बेखौ मै साननानै
गावथारफ्लांदों। दा बेनिखायनो आं बुंदों माने आरो बै समावनो बाथ्रायाव दंखायो माने रामा भाग्यबानमोन, बेनिखायनो बिनि माबाया दिनै जारिमिनाव थालांदों, बिनि नामा बिमा बिफा सिबिग्रा होननानै। नाथाय बेबायदि बिमा बिफा सिबिग्रा बै समावनो गोबां दंखायोमोन। दा थिग बेबायदिनो आंनि बे पिंकि बसुमतारिनि बेलायाव बेखौनो बुंगोन जे पिंकि बसुमतारिया ओरैबायदि एक्सपार्ट आरो टेलेन्ट गथ' आरो आं मिथिगौ आंनि जायगानि खाथिनि हिन्जावसा बियो। दा बियो फारफ्रोमबो मोसानाय मेथाइ खननायाव आं नुबाय थाखायोमोन, मोसानायफ्राव ओंखारनायफ्राव आं नुबाय थाखायोमोन आरो बिनि केरेक्टारफोरखौ आं मोजां होननानै मिथिगौ। नाथाय बे सासे मोजां हिन्जावसा, टेलेन्ट हिन्जावसा जानानैबो दिनै बेबायदि माबायाव सहैनो हायाब्ला जोंनि हारिजों नासयजानाय बेलायाव माने आं सान्दों बेनि भाग्यआ गाज्रि होननानै। दा गोबाङा आंखौ फेसबुकाव होनायाव बुंहरदों आब'आबो माबानि पिंकिनि दालालि नामा होननानै। नाथाय आं दालालि नङा रायजो राजा नोंथांमोन। माने आंनि जायगानि हिन्जावसाबाबो दाख्लै बियो मिस इउनिभार्स आसाम देरहानायावबो ना आं बिनि न'आव थांनानै भिडिअखौनो खालामहैदों, ना इउटुबावनो होदों, ना फेसबुकावनो होदों। खिन्थु आङो जि बाथ्राया जोंनि हारिनि थाखाय मोजां प्रभाब गोग्लैनांगौ बे बाथ्राखौसो साननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों। रायजो राजा नोंथांमोनहा अनोब्ला माने बुजिलायनायनि गेजेरजों बैफोर बाथ्राखौ साना लाबानो जोंनि हारिनि खोथाखौ सानोब्ला अननानै बेनो पिंकि बसुमतारिनो भटखौ होयोब्ला आं बिराद मोजां मोनगौमोन। मानोना बियो सासे निर्दोष हिन्जावसा, दाय गैयै हिन्जावसा, बियो गुबुननि थाखाय दा सिखार जानांबाय। दा रायजो राजा नोंथांमोन आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। आंनि बाथ्राखौ नोंथांमोनहा मा सानदों अननानै निमाहा हो गोरोन्थि जादोंब्ला। बेनिफ्राय आंनि बाथ्राखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव अननानै फोरमायहरदो। आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।